हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय गोदान आपडेट लाना फैदों एग्जाम नटिस फैदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय दा बे एग्जामा जागोन अनलाइन जागोन लोगोफोर नोंथांमोनाबो अनलाइन एग्जाम होनांसिगोन जायफोर बिइउआव फरायगासिनो दङ आरो एग्जामा जागोन 29 जुननिफ्राय दा फै जों नायनोसै अफिसियेल नटिस नायनोसै जे मा सेमिस्टारनि एग्जाम जागोन नोंथांमोना नायना लादो जायफोरा सेमिस्टार खालामगासिनो दङ बिइउआव दा जों थांसै फैयो अफिसियेल नटिस नायनोसै डाइरेक्ट आं नोंथांमोननो लाबोखाबाय पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन आरो बे एग्जामा पिजि लेभेलनिसो दै लोगोफोर पिजि लेभेलाव जायफोर थार्ड सेमाव फरायगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा जासिगोन बेबो अनलाइन दा माब्ला जागोन एग्जामा जागोन अनलाइन बेनो जाबाय 29 जुननिफ्राय स्टार्ट जागोन बेनि अफिसियेल नटिस फैबावगोन जे एग्जामिनेसन शिडिउलनि नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो लोगो लोगो आपडेट होगोन दा बिनि गेजेरावबो मार्क्सनि खोथा दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो नै गासै 80 दङ हाइएस्ट मार्कआ जागोन 80 मार्क्सनि एग्जाम जागोन दा बेखौ स्क्रिनशट खालामना ला जायफोर पिजि लेभेलाव फरायगासिनो दङ दा मोनसे एग्जाम्पल होनोसै जुदि 80 मार्क्सनि एग्जाम जायोब्ला नोंथांमोना नैबाव नुनो मोनदों 10 कुइसन्स थागोन 2 नाम्बारनि बेनिफ्राय 8 कुइसन्स थागोन 5 नाम्बारनि बेनिफ्राय 2 कुइसन्स थाबावगोन 10 नाम्बारनि दा बेबायदि टाइपनि एग्जाम जागोन लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों नै एमसिकिउ टाइप सर्ट टाइप बेनिफ्राय डिसक्रिप्टिभ टाइप दङ दा बेफोरबायदि मक टेस्टआव नोंथांमोना मोनगोन आरो जेब्ला मक टेस्ट जागोन नोंथांमोना आङो होगोन जे माबोरै खालामनांगौ बिनिखायनो नोंथांमोना जायफोर आइडि हरनो गोसो नोंथांमोना हरनो हागोन इमेल आइडि होनो हागोन जेब्लानोखि एग्जाम शिडिउल ओंखारगोन दा बेनोसैमोन लोगोफोर पिजि लेभेलनि एग्जाम थार्ड सेमनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो अनलाइन एग्जाम खालामसिगोन दा बेनिखायनो नोंथांमोना हाजासे गुवाहाटी इउनिभारसिटिखौ फल' खालामबानो जाबाय बिथांमोनाबो अनलाइन जागासिनो दङ नालाय एखेयानो जानो हागौ दा इउजि लेभेलनि जेबो अफिसियेल नटिस फैथ'वाखै जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो होगोन आरो इउजिनाबो अनलाइन जानो हागौ जुदि कर'ना सोलिबाय थायोब्ला अनलाइन एग्जाम जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना आपडेटखौ नायबाय थाबानो जाबाय आरो बे नटिसा फैदोंमोननो 16 जुनाव फैदोंमोन खिन्थु पाब्लिश खालामदों 17 जुनाव एबा दिनैसो खालामदों दा थार्ड सेमनि एग्जामा जामारसिगोन पिजि लेभेला अनलाइन आरो बिनि एग्जाम शिडिउला थाबैनो ओंखारसिगोन आरो जेब्ला ओंखारगोन नोंथांमोननो आङो होगोन थ' बेनिसोमोन लोगोफोर दानिया गोदानै फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो आरो लोगोसे नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था अनलाइन मक टेस्टखौ जेब्ला नोंथांमोना जागोन अब्ला इजिनो एग्जाम होनो हागोन थ' लोगोफोर बेनोसैमोन बेयाव बुंदों नै दा एग्जाम प्रग्रामखौ थाबैनो नटिस खालामगोन बा पाब्लिश खालामगोन होनना बुंदों नोंथांमोना नेबाय थादो साननैसो उनावनो ओंखारनो हागौ आरो जेब्ला ओंखारगोन आङो नोंथांमोननो थारैनो होखागोन नटिसखौ थ' लोगोफोर बेयावनो फोजोबबाय भिडिअखौ